Photo maru data. Photo. Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय. Happy Diwali नि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय. लोगोफोर नैबे समाव आङो दङ दाबो ट्रेनावसो माने तो साउन्ड क्वालिटिया बांद्राय बेबायदि मोजां फैयाबो जानो हागौ आरोना. तो आङो जार्नि खालामगासिनो माने दासिमबो मोनहैयाखै आरोना आंनि लकेशनसिम. तो थांगासिनो लोगोफोर आङो एसे दिन्थिलांगोन आरोना. तो नायलांबाय थायोब्लानो जाबाय. लोगोफोर नोंथांमोनाहाय गाज्रि मोननो नांला. आङो दा साननैसो बेबायदि जेबो आपडेट्सफोर लानानै फैनो हानाय जायाखै. तो आङो दा माने बेंगलर थांगासिनो दङ. ट्रेनावसो नै उन्दुगासिनो आरोना. तो उफाय गैया लोगोफोर मा खालामबावनो आरो. आङो आवगोलावबो बुंखादोंमोन आरो बेबायदिनो आङो टिकेटबो दिन्थिखादोंमोन आरोना. तो बे हिसाबै आङो फैनायानो जाबाय. गोसो गैयाब्लाबो माने फैनाय बायदि जाबाय आरो लोगोफोर. तो आङो सम मोनोब्ला आपडेट्सफोरखौ लांगोन आरो बेबायदिनो सेस्था खालामगोन आरोना. तो नाजागोन आरो आङो उनावहाय जायगासिम मोनहैयोब्लाना एसे मोजाङैहाय आङो भिडिअखौ लाबोफिननो सेस्था खालामगोन लोगोफोर. तो दा आङो ट्रेनावनो दङ एसे उन्दुगासिनो. तो आङो दिनै उन्दुनानैब्लाबो भिडिअखौ लाबोबाय आरोना. तो नोंथांमोनाहाय गाज्रि दामोन. आङो एसे माने जायगायाबो बिराद टेक जाबायना स्लिपारावसो नालाय एसियाव लानो हानाय जायाखै आरोना टिकेटखौहाय. तो लोगोफोर आङो दा जार्नि खालामगासिनो दङ आरो उनावहाय बेबायदिनो लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर चेनेलावहाय. तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना. आङो दा जार्नि खालामगासिनो नै थांगासिनो आरोना ट्रेनावहाय. तो बिदिब्ला लोगोफोर दिनैहाय बांद्राय गोलाव खालामथाबाय थाला नामा ना. तो मा खालामबावनो आरोना बेकार जीबन आरो बड'लेण्डनिफ्राय फैनो गोसो गैयामोन नाथाय उफाय गैया. तो बड'लेण्डआवहाय आरो बेबायदि जेबो जबफोरबो मोननो हाया माथो ना. तो बिनि थाखायनो एसे बाहेरावनो खामानि मावनोसै होननानै ओंखारबोनाय जाबाय आरो लोगोफोर. उफाय गैया. सुइजारलेण्डनि बड'लेण्डआवहाय दिनै नामावल'सो सुइजारलेण्ड ना. तो जोङो दिनै खामानिफोर नांगौ जायोब्ला जोङो बड'लेण्डनिफ्राय दिनै बेसेबांबा गोजानाव बेंगालर बायदिसिना जायगाफोरावहाय जोङो फैनानैहाय खामानि मावनो गोनां जायो. जाहोना मा ना. तो खालि इलेक्सन आरो पलिटिक्सफोरा जोंनियावहाय फैयोब्ला ना लिडारफोरा गोबां गिदिर डायलगफोरखौ होयो आरो बिनिफ्राय जोंनिफ्राय भटफोरखौहाय लायो आरो बिनि बाहेरा बेलेग जेबो गैया ना. तो उफाय गैया मा बुंनो दा. मानसियाथ' थांनानै थानांगौबा माबा मोनसे मावनानैबाबो जानांगोन नङा होमबा. तो बेखौ दिनै थांखि लानानै बेबायदिनो आङो दिनैहाय बाहेराव बेबायदिनो जार्नि खालामगासिनो आरोना. तो लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट टाइम आङो भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन लोगोफोर. बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबगोन. गोजोन्थों बाय बाय. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन.